दिनै जाफुंबाय आंनि सिमा थारैनो बे मोगथां बाजेयाव लाजिसैलै बिउटिफुल बरिया बाजै लाबोबायलै जोंनिया गोरोंगोरा दे बाय बाय ट्रेना एसे लेट दंमोन आरोना दा जियानो जाया मानो गोबाव जाना फैदो हराव मोसानांगोन इन्जय खालामनांगोन बास बेनोसै नङा होमबा बरिया इन्जय खालामनांगोन इदिखालि जोंनियानो 7 आबाबो बेस्रा हायाबाबो बिराद खस्थ' खालामगासिनो दोङो देहाबो बिराद गाज्रि अब्लाबो बिराद खस्थ' खालामबाय थादो बरिया माने पुरा माने भिडिअ लागोन सानना माने भिडिअ लानायानो जादियासै खिन्थु सर्ट भिडिअ लादो खिन्थु भिडिअ इदिट खालामनायनि उनाव माबायदि जागोन खुनु गेरेन्टि गैया दा जियानो जाया मानो लोगोफोर दा आंनि सेराव दोङो नायनो हागोन नोंथांमोना बाजैखौबो लाना फैदो वा नायनो हागोन नै बाजैयाबो नै बोरायबाय सेंग्रा बोराय बुरै जाबाय आंथ' हाबा जानांगौबाथ' आंबोथ' बोरायानो गोलैगोन ना दा बेनिखायनो दा लानो हानाय नङा आं लानो हाबाय बिदि गिदिंनो हानाय नङा नोंसोरसो मालाय जमा जमा गिदिंनो हायो हायोब्रा टावांलां हिनजावखौ हाबा खालामनानै ओमफ्राय आरो मायाव आरो जोंना मायाव बारा गोजानाव नङा सिलंफोराव लां ओमफ्राय दा बाखि फाइना माबायदि नांखो मोजां नांदों ना लामाखौसो आन्दायदोंमोन आं लामाखौसो नोंबो खेबसे फैदों दखान जोंनाव राफुदा लामा जानाय टाइमाव आंनो लाबोखादों लाबोनायाव सिसि ब्लक गैयामोन सिसि ब्लक होननायखाय आन्दायदोंमोन आदसा दा जियानो जाया मानो आङो जोंनियानो फुल ब्लक भाइनि हाबायाव थांनानै बाजै खेबसेल'सो नोंथांमोना नुदों खिन्थु दिनै आरो नै एक्सट्रा बाजै मानो नांदों फैनानै मोजां नांदों ना लाजिदों ना बाजैया हरावलाय थानांगोनलै बाजै इदि मा जानाय नङा हरावलाय थानांगोन बर' भाइया हेगारना नोंसोरखौ दा गाइस आं बाइथिं एरनो लाबथिंनानै बाय जागाफोरखौ एसे देखायसिगोन औ उखैबाय बाय आरामसे जानानै रेस्ट लानानै एसे जागाफोरखौ देखायनोसै जागोन दे ओइ गोथाव जागोन जायाखै मोजां होनना माखौ जादों माखौ जादों बर' जाना अमा जाया माबोरै जानो बाजैथ' अमा जायानो दखनलै बाजैया माथो मा जागोनलै बाजै दिदिबा बाजैयाबो लाजिसैलै दे जा लाखै जाबाय था ओंखाम होदो नै इथिं ओंखाम ओइ सार मा जागोनलै सिरि बायदिबा मारै नांदों जानानै बिदि नांदों ना ओमफ्राय जोंनिया नैलाय ओइ नै सारा जोंनिया एमबिया दा जाना मारै नांदों बिदि नाङाखै हट आरो नङाबा गोथाव नङा होनखा सारालाय मारै नांखो ओइ बैनाय नोंलाय मारै बैनायदो मा जागोनलै जानो हाया दे जा बैनाय जा ओइ सार बिदिबा मारै जानो आरो जेबो लाला नामा नांला गेलाखौ लोंला गेलाखौ लोंजोबथारिखो लोंजोबदो बरिया ओरै लोंनांगौ बर'फोरा गेला सार नोंलाय गेला लोंनाखै गेला लादो ना मा लादो गेला बरिया सार हो दिनै जाफुंबाय आंनि सिमा थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै राजखुंगुर जाना फैबाय आंनि आदा नै भिडिअ एसे होदा होदो होना हो
बुंना होदो एसे जोंना हाबानि लागावगासिनो जाहैदों जोंनिया हाबानि लागाव मोसानाय रंजानाय जानाय लोंनाय एकदम बिन्दास आया सल' मा जाखो सल'आ लोगोसेयावनो जोंहा नखलनि एक्ट्रेसबो Goodaan lama dinay angni sigaw hanti nang thamthim nang jang laga Goodaan lama dinay angni sigaw hanti nang thamthim nang jang lagaw sa Goodaan lama dinay angni sigaw hanti nang thamthim nang jang lagaw sa jaya si Beautiful Boria Masih kita apa baile जोंनिया गरुंगरा दे दे दासो फायखादो जायाखैनो ओंखाम माथो नुना फायदो दे गोदानालाय मा गथ' फिसा लाखोलै गाबलायलायनाय दा मानो नाखो फैनानै बाखि लामाफोराव थिक थाक एसे आन्दायदोंमोन नामा आन्दायाखै गथ'फोरा ओरै माथि लाना फैगोन मिथिया फायफोर खायाखैमोन आइथिं बापरे बा हायोलै नोंबो दा जियानो जाया मानो नै दिङा लुदों जिङा मा जाया बा लामाखौ माथो आन्दायदोंमोननो मानो आन्दायनाय बेनिखायनो आन्दायबाय दा जारला जागोनलै नोंसोरदोबो मुस्लिम जाबा हाबना लानाङा हाबाबो मोनजानाय नङा खिन्थु नोंसोर एसटि गरम हद्दा एसटि गरम बुरा मालाय फायना थांबाय खादो मालाय बोराय बुरै जानानै थांबाय बिसोर आराम मोसानानै थांबाय ओमफ्राय एबार नोंसोर खान्दो मोसानांसिगोन जागोन दे अके बेबो मालाय चेनेल दंजोबो गाव गावनि Bye. Angnya habayau. Pura enjoy. Oke, bye. Boria. Udah, hukay. Boria.
बैसागो नांगो बैसागो गासिबो मोसानांगो इनो रेडि जाना दंजोबो ओइनो थोलो थोलो बैसागो नांगोन आदा एकदम बैसागोखौनो होनो होदो जागोन अके आं रोजाबगोन अके आरो आंनि लोगोबो फैदो आंनि निता आरो रोजाबावगोन अनिरुद्ध बसुमतारी बिथाङाबो फैसे केमेरा देखायनो फैथिं फै आदा फै रंजानांगो जाय बिथांमोना नकल ब्लगनि चेनेलखौ नायगासिनो प्लिज लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो बिथांनि चेनेला थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार जानो थांगासिनो स' नोंथांमोना गासिबो सापर्ट खालाम थेंक इउ अके दा जोंनो बैसागो नांगो दा बैसागो बैसागो अके अके बरिया बयबो मोसानो थाखाय रेडि जा एकदम